दिनैनि हाबाफारिया जोङो गोजाम बडिखौ माने सिमफायनानै गोदान बडि दानायमोन ओमफ्राय जोङो डिसेम्बरावनो दादोंमोन खिन्थु जोङो अथ टेकिं सेरिमनि हिसाबै दिनैनि बे हाबाफारिखौ जों लानाय जाबाय आरो नैबे जोंनि जिल्लानि जितु बडि बे बडिया 3 बोसोरनि थाखाय बेखौ सामलायगोन 3 बोसोरनि थाखाय 22, 23 आरो 24 बे बोसोर मोनथामखौ जोङो माने सामलायगोन ओमफ्राय बे सामलायनायाव जोङो खावलायबाय गासैखौबो रायजो राजाफोरखौ जे जायफोर सुबुङा जोंनि सेकुलार धर्मनिरपेक्ष ओमफ्राय डेम'क्रेसि थानांगोन पार्टियाव सेकुलार डेम'क्रेसि आरो रिजनेल थिंकिं जायफ्रा बिदि सिन्था खालामो बे सिन्था खालामनाय मानसिफ्रा माने जोंनियाव दङ दा ओमफ्राय माखासे मानसिफ्रा माने जायफोर गोजानाव दं बिथांमोनाबो जाहाथे रिजनेलखौ थिंकिं खालामदोंब्ला बिथांमोनाबो जोंनि पार्टियाव जइन खालामनो हागोन जों बेखौ खावलायनाय जाबाय। बिपिएफआ दुरबल जाबाय नामा जायनि थाखाय बिजेपिजों एसेम्बलि फ्ल'राव एलायन्स जानो गोनां जादों? बेथ' दुरबलनि खोथायानो गैया। दिनै बिपिएफआ थांनाय 15 बोसोराव जेसेबांनाखि खामानि मावदों रायजो राजाफोरनि थाखाय आरो मोनसे माने गिदिर खोथाया जाबाय मा बेयाव थानाय मोनफ्रोमबो हारि माहारिफ्रा थांनाय जोंनि खामानि मावनाय बोथोराव जोबोद गोजोनदों। बे समाव 15 बोसोराव बिदि जातीय माने जातिफोरनि खोथाया फैयाखैमोन जात पातनि खोथाफोरा फैयाखैमोन ओंखायनो रायजोफ्रा गोजोनदों। शिक्षा डेभेलप खालामनांगौ बेखौ रायजोफ्रा गोजोनदों। मानो बे बिपिएफनि सरकारनि दैदेननायावनो हाग्रामा महिलारिनि दैदेननायावनो इउनिभारसिटि गंसे जों मोननो हादों। बिथांनि दैदेननायावनो CIT आरो दा CITआ डिम इउनिभारसिटि जाबाय। बिनिसब ब्रह्म इन्जिनियारिं कलेज गायसननो हाबाय, मेडिकेल कलेज जों गायसननो हाबाय। बेथ' बिराद मोजांनि बाथ्रा। नार्सिं कलेज दिनै माने मेडिकेल कलेज बेफोरखौ जोङो गायसननो हादों। ओमफ्राय बियो शिक्षाखौ जोंनि BTC एलेकायाव एकदम मोनसे वेभ लाबोनो हादों शिक्षायाव। जोंनि सात्र सात्रिफ्रा दा बांसिन फरायनायनि फारसे जे आवगायबोदों बे आवगायबोनायनि कारना बेफोर अनुस्थानफोरखौ जोङो लाबोनानै बेयाव फसंनायनि थाखायसो बे जानो मोनदों। बेजों लोगोसे एलायन्सआ माने एलिगेसना बेयाव फैयो जे क'क्राझारावसो माखासे अनुस्थान प्रतिष्ठानखौ नोंथांमोननि सरकारनि समाव लाखिनाय जादों होननानै गुबुन डिस्ट्रिक्टफोरखौ नोंथांमोना मोजाङै नायाखै होननानै। ना बेथ' जानो नाङा खायफा जोंनि साननायाबो जेनेबा मोनसे हेडक्वार्टार बे हेडक्वार्टारखौ गथै बुस्थुखौ बाद होनानै बबेयावबा जों जुदि एकदम उमुक होननानै बिदि सानबानो जानाय नङा। बे हेडक्वार्टारावथ' जों बानायखानांगोन माखासे। बिनि अनगायैबो जोङो माबायाव बाक्सानि ककिलाबारियाव जोङो एग्रिकालसार कलेज माने गायसननो थाखाय जोङो सरकारनो प्रप'जाल होबाय आरो बे प्रप'जालानो कनसिडार जानो थांगासिनो दंमोन। ओमफ्राय जोंनि उदालगुरियावबो इन्जिनियारिं कलेज बानायनो थाखाय जोङो थि खालामबाय। दिनै भेरगावआव जोङो माने पलिटेकनिक कलेज मोनदों। बेफोर जा बिपिएफनि माने आखाइ दं बिथांनि आखाइ दं हाग्रामा महिलारिनि। दा लासै लासैनो जोङो बे उदालगुरिनि जोङो भैरबकुन्द'आव जोङो बिएड कलेजखौ जोङो बिदों बिएड कलेजखौ आरो सेन्ट्रेल स्पन्सर्ड अनुस्थान फैयोब्ला बेयाव गायसननांगौ होननानै जोंनि जिल्लानिफ्राय बुंनाय दं। गतिके बेफोर अनुस्थानफ्राबो जागोन आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला हिसाबै जोङो मेडिकेल कलेज मोनबावनांगौ जा बे दं। स्टेट लेभेलाव जितु नोंथांमोना मोनसे आन्डारस्टेन्डिंआव फैबाय बिटिसिआव नोंथांमोननि रला मा जागोन? बिटिसिल' नङा जोङो पार्टि हिसाबै जोङो एलायन्स खालामाखै। दिनै हाग्रामा महिलारिया स्पष्ट बुंखाबाय जास्ट गभर्नमेन्टआव जोंनि MLAफ्रा जाहाथे बन्सित जाया रायजो राजाफ्रा जाहाथे बन्सित जाया ओंखायनो बे बिधायनि दलाव हाबनानै बिथांमोना जौगालु खामानिखौ किसु मावगोन बेल' थांखिया। बिटिसिआव नोंथांमोना बिजेपिखौ क्रिटिसाइज खालामनो हागोन ना जिहेतु सरकाराव बिथांमोनाबो दङ GSPआबो दङ। आरो गाज्रि खामानि मावब्लाथ' जों खालामनांगोन। दिनै माने BTC एलेकायाव गभर्नमेन्ट सालायदों UPPL आरो BJPआ। दिनै बिथांमोना 1 बोसोर 1 मास थांबाय। दिनै रायजो राजानो बुंथों बिथांमोना मा मावदों दिनै बुंलाय शिक्षानि फारसे मा गोदान सिद्धान्त फैदों मा गोदान अनुस्थान प्रतिष्ठान गायसननो हादों बिथांमोना दिनै होनथों। दिनै कृषकफोरखौ सहाय खालामनो थाखाय बिथांमोना मा मावदों दिनै खोनादोंना? ओमफ्राय नै बेकार समस्या जोंनि हिसाबाव दिनै मोनफ्रोमबो जोङो माने साब डिभिजनफोराव बा जिल्लायाव जिहेतु एक्सचेन्ज अफिस दङ बे एक्सचेन्ज अफिसफोराव दिनै सानफ्रोमबो बारायगासिनो दं बेकार समस्या। आनइमप्लयड माने समस्या प्रब्लेमा माने दिनै बारायगासिनो दं। दा ओंखायनो दिनै एपइन्टमेन्टनि बिथांमोना एपइन्टमेन्ट होनो हायाखै जों बेखौ बुंखानो नांगोन।
बे गभर्नमेन्टआव बिजेपिआवबो दं इउपिआवबो दं दा बेखौ जोङो बुंखाथारनांगोन गतिके बिथांमोना बहुत खोथा होदोंमोन इलेक्सननि सिगाङाव दिनै जे 1 भट 1 जब होनना बुंबाय दिनै मानो होनो हायाखै जबखौ गतिके जोङो बेखौ बुंथारनांगोन दा ओंखायनो जोङो दिनैनि बे मुहुर्तआव 1 बोसोर माने 1 मास थांनायनि उनावबो जों नुना मोन्दों नै बिटिसि एलेकायाव दासिमबो सिएसबि जेरै जोङो सिगांनि गभर्नमेन्टआ सिएसबि जानानै ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रिखौ जोङो होबाय थादोंमोन बेकार सुबुंफोरनो दै माखासे माने लेखा गोरों सुबुंफोरनो जोङो ग्रेड 3 साख्रि होनो हादोंमोन माखासे किसुमान मानसिफोरनो जोङो ग्रेड 4 साख्रिखौ होनो हादोंमोन दिनै बेबो बन्द जाना थानाय बायदि जादों जोङो होनायखौनो नुवाखै जों दिनै सिएसबिखौ दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजानो मा मेसेज होनो नागिरबावगोन दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो मेसेज होदों जे जोङो जिहेतु जोङो डेम'क्रेसि कान्ट्रियाव जोङो जिहेतु दङ गणतन्त्र दै बेयाव आरो सेकुलारिज्मखौ मोजां मोननाय आरो रिजनेल पार्टिखौ मोजां मोननाय सुबुंफ्रा जोंनि दोलोआव हाबफैथों आरो जों भबिष्यत बे बिटिसिखौ मोजां जोङो सुन्दर गर होगोन मोजां रोखोमनि जोङो गर होगोन दा जोङो ओंखायनो जोङो आगोलावनो बुंबाय थादों दिनै इउपिपिएल आरो बिजेपिआ दिनै फेइलार जादों मानो फेइलार मोनखानाय पावार जितु अट'नमि पावार माने बिटिसिआ जों मोनखादोंमोन जेरावनोखि लेजिस्लेटिभ हाबनानै दं जों आयेन बानायनो हायो दा बेयाव थानाय जोङो हानि खोथाखौनो बुं बेयाव थानाय जोङो कालसारनि खोथाखौनो बुं बेयाव माने जों 40टा डिपार्टमेन्ट जितु मोननो हादों बे ओरैबायदि कटकटिया भारत संबिधाना जोंनो गथायनानै होदों बेखौ न'वेर खालामनानै दिनै बिथांमोना बेफोरखौ सिन्था सुजा खालामालाबासिनो गथायनानैसो होदों 16टा डिपार्टमेन्टखौ दा बेथ' जोबोद माने दुखु नांनायनि बाथ्रा नै जोबोद दुखु नांनायनि बाथ्रा बियो माने दुखु मोनथावना बाथ्रा मानो बे 16टा डिपार्टमेन्टखौ जों ओरैनो मोनाखैमोन संग्रामनि गेजेरजोंसो सोमावसारनायनि गेजेरजोंसो बेफोरखौ जोङो लाबोनो हादोंमोन गतिके दिनै एपइन्टमेन्टआ दिनैसिम एकदम होनो हायाखै बिथांमोना दिनै 16टा डिपार्टमेन्टखौ माने लांबाय आरो दिनै गामि दानख'नो नागिरदों गतिके बे पार्टिया रायजोनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय मा खामानि मावगोन रायजो राजाफोरनि मोनसे सोंथि फैदों ओंखायनो जों खावलायहरदों जायफोर रिजनेल पार्टिखौ मोजां मोनो आरो बे ओनसोलखौ मोजां मोनो हारि माहारिफोरखौ मोजां मोनो बे मोननाय मानसिफ्रा जोंनि पार्टियाव फैनानै जोङो बे ओनसोलखौ खौसेयाव लाखिनानै जौगालु खामानिखौ जों मावलांनांगौ